खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी गसाइगाव B.Ed फरायसालिमायाव एनुवेल कलेज उइकजों लोब्बा लाखिनानै दिनै मोनसे हारिमुआरि फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ हाबाफारिनि सोमोन्दै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। गसाइगाव B.Ed कलेजआ एनुवेल स्पर्ट्स डे बेखौ जोङो खुंगासिनो दङ आरो दिनै हारिमुआरि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायाव B.Ed, D.Led, B.A गासिबो कर्सनि फरायसाफ्रा गोसो गुदुङै बाहागो लादों। आङो बेखौनो बुंगोन जोङो फरायसाफोरनो मोनसे खाबु होनांगौ। बे खाबुआनो जाहैबाय स्ट्रेस मेनेजमेन्टनि। दिनै जाय फरायसाफ्रा फरायगासिनो दङ बिसोरनि आबेग बिसोरनि गोसो गासिबो बैसो गोरलै इममेचिउर। बे समाव गोबां रोखोमनि जेंनाफोर फैयो बिमा बिफानिफ्राय समाजनिफ्राय आरो गावनि फरायनायखौ माबायदि आबुं खालामनो हागोन फरायनानै साख्रि मोनगोन ना मोना बायदिसिना साननानै मोनसे स्ट्रेस फैयो। दा बे स्ट्रेसखौ जोङो मेनेज खालामनांगौ आरो बेबायदि कालचारेल रेलियाव बाहागो लानाया स्ट्रेस मेनेजमेन्टनि मोनसे बिराद इउसफुल बिजों। जाय फरायसाफ्रा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों बिसोरो रंजानो हादों, दसेब्लाबो रंजानो हादों। बे रंजानायानो स्ट्रेस मेनेजमेन्टनि मोनसे गोहोगोरा बिजों। बेनिफ्राय जोङो बुंगोन जे फरायसाफोरनि गोसोआव मोनसे नङा मोनसे लेटेन्ट टेलेन्ट दङ। दा बै लेटेन्ट टेलेन्टफोरखौ जोङो एम्पावार खालामनांगौ। फरायसाफ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव गावबागाव स्किलखौ दिन्थिनो खाबु मोनोब्ला बियो एम्पावार जायो। दिनै नोंथांमोनहा नुनो मोनदों बे हान्जायाव ना गुरनाय दङ, हौवा गोदान हिन्जाव गोदाननि हाबा जानाय बेयाव दङ, बिफां गायनाय दङ, गोबां रोखोमनि बेयाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय बेयाव जादों। दा फरायसाफ्रा गोसो गुदुङै बेयाव बाहागो लानानै खायफा मोसादों, खायफा मेथाइ खनदों, खायफा माइ गायदों, खायफा बायदिसिना रोखोमनि टेलेन्टखौ लानानै बेयाव एक्जिबिसन खालामदों। दा बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो एम्पावार खालामनो हादों। आरो दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन जे मोनफ्रोमबो बेबायदि हाबाफारियाव फरायसाफ्रा बाहागो लानांगौ। बाहागो लायोब्लानो गावनि लेटेन्ट टेलेन्टखौ एक्सप्लर खालामनो हागोन, एम्पावार खालामनो हागोन। दिनैनि समा मोनसे ओरैबायदि सम जाय समा जों साफ्रोमबो मानसिनिफ्राय स्किल डिमान्ड खालामो। जों बयहाबो स्किल थानांगौ। बे स्किला जायखिजाया बिथिङाव जानो हागौ आरो जोंनि आथिङाव जोङो गसंनानै थानांगौब्ला जोङो स्किलखौ जों डेभेलप खालामनांगोन। दिनै आङो गसाइगाव B.Ed कलेजनि ट्रेनिस इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि मिथिङा बर' बिथांखौ आङो साबायखर बावगोन। बिथांनि इनिसियेटिभआव बिथांनि लिडारशिपआव फरायसाफ्रा गोसो गुदुङै बाहागो लादों। जोंनि फोरोंगिरिफ्राबो बे हान्जा सुरनायाव बाहागो लादों आरो हान्जा सुरनाया खमैनो 1 घन्टा जादों। बे मोनसे आरो देहायारि एक्सारसाइसबो। दा जोङो स्ट्रेस मेनेजमेन्ट खालामनो थाखाय जोंनो फिजिकेल एक्सारसाइस नांगौ आरो दिनैनि बे हान्जा सुरनाया माल्टिपार्पास माने जोंनि आबेग जौगाहोनाय, जोंनि गोसोखौ रंजाहोनाय, जोंनि गोग्गो देहाखौ एसियर खालामनाय, डेभेलप खालामनाय मोनफ्रोमबो बिथिङाव थांखि गोनां। आरो गाबोन जोङो मोनसे प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरेमनि जों लागोन आरो बे कालचारेल रेलि बा जोंनि कलेज एनुवेल कलेज उइक बियो गोबां बोसोरनिफ्रायनो जाबोगासिनो दङ आरो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंगोन गसाइगाव B.Ed कलेजआ देग्लाय 30 बोसोराव आगान होबाय। बे 30 बोसोर आबुं जानायखौ जोङो फैगौ मार्चनि जोबथा नङाबा एप्रिलनि फार्स्ट उइकआव जोङो सेलेब्रेसन खालामनायनि मोनसे थांखि जोङो लादों। बेखौ उननि समाव नोंथांमोनहा मिथिसिगोन। नोंथांमोनखौबो आं साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो फरायसाफोर, साफ्रोमबो फोरोंगिरिफोर, साफ्रोमबो ट्रेनिस इउनियननि सोद्रोमाफोर बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। गोजोन्थों।